दंजोबना गासिबो सालथै मोजाङैनो दंजोबो हा नोंसानि फिसालायालाय बहाथो थांदों हा सालथै सालथै बेनि खोथाखौलाय मा बुंबावनो आरो अमा बुन्दा बिदि न'आवनो जायो आरो थायो गोसो जाब्ला बाहेराव लोगोफोरजों बेरायहैयो बेनोसै आरो खामानिया आरो माथो मावनो रोंबावनो फरायनाय आरिनायावबो उदाय रोंखाला मावनाय दांनायावथ' आरो बुंनांलालै सालथै बिदिसो नामा होमबा सालथै बेफोरबायदिबालाय बोरै जानांगौ फालाय हिनजावखौनो लाबोना होफैगारदोलै सालथै बिनो सालथै बियो हिनजाव फिसिनो हानाय जयगथा गैयालै सालथै जिबायदि मानसि मोखौखि जानाय बोरायफोर मा जाता पेता खोथा रायलायबाय थादों आंनि खोथा मांखाय रायलायबावब्ला सौख्ला जोबगोन नोंसोर सानैखौ सालथै बेलाय सोर जाखो माथो लान्थि गस्लाबो गैया नामा बेलाय सालथै बेनोब्रा जोंहानि फिसालाया मा गिलु बालु बडि खालामना दोनदोलै फिसालाखौ नोंथां सालथै ओंखायनो आं जेबो बुंनो हाया बेखौ नुवाखै मानसिया जिबायदि रागा खरा देन्जार मारलै सालथै नोंसानि फिसालाया लरग' बोराय माहानिफ्राय फैनानै आंखौ बखिगासिनो दं बेबाव दानो सौख्ला जोबनायनि थाखाय सेफाय जोबना हरगोन सालथे खोथाया गाज्रि जासिगोन नामालै माथो नोंसालाया गरमथारबा नोंसानि फिसालाया आंखौ बिराद अखमान खालामोलै सालथे आं थानोसो बालायलांबाय थांसै खोमालै आं सालथे सालथै बिदि नङा जानि फिसालाया बिदिनो खासै बियो जिराय सालथै गाज्रि मोनो नाङा दै सालथै बाबा थां नोमाखौ ओंखाम ओंख्रि जगार खालामनो खोन्थायो थां माइबा ओंखाम जाहोनो लरग' जातिया जाता पेता बोरायखौनो सालथै ओंखाम नांलायला खोमालै उदै बुंखानाय मोनबाय आङो मोनबा दै फाग्लाखौसो एसे लोंगौमोन आं सालथै जेबो सिन्था खालामना नोङो र' आं लाना फैनि सालथैयालाय गोरान लोङोना गिसि लोङो सालथै आंना गोरान गिसि जेबो गैया मोनबा मोननैखौ लोङो दे होमबा सालथै दसे जिरायथ'ना आं लाना फैनि दै मोनलोंमारसिगोन र' बाप्पावै सालथैनि फिसालाया आंखौसो बुनो नागिरबावदोंमोन बुनाल' लाथोमोन ना थखन खनसेनो सिबनानै लांगाब दोनगौमोन आं जियानो हक बाद दोन आंहा मोनलोंसिगोननि दोंसे मेथाइ रोजाबनि र' जायाबाबो होथारनि र' बोराय गारांजोंनो बे संसाराव गैया जागायलांनालै जाबायलै दा बोरैबा सालथै हिनजावा खोनाबा आंखौसो जाम्बा मुरख' साननाय लाङोलै लकेल इन्टारटेनमेन्ट नायना मोजां मोनग्रा रायजोफोर दिनैनि एपिसडआ एसेयावनोसै गाबोन नुनो मोनसिगोन गोदान एपिसड बोराय देहा